आंनि आंगो लोगो नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअ फुटेजखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। जोंनायनि सेराव गसंनानै नोंथांमोना जिबसि नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन, आनान गसायाबो साखि थागोन, नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजा साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? जानांगौ नोंथांमोना बे भिडिअ फुटेजखौ नुबाय। बेवहाय फाथैलाय बिसिनायनि नोंथांमोना क्लिप नुनो मोनदों, खिन्थु आं बिनि सोमोन्दै आं एसे गोसोआव दुखु मोननायखाय आङो बुंनो सानदों। नुयोबा सानो जोंनि गोसोआव बा जोंनि गेजेराव बा जोंनि धोरोमाव जोंनि समाजाव दासिमबो बेबायदि माने फाथै बिसिलायनाया सोलियो। नाथाय आङो सानो बा आङो सानदों दिनैहाय बे हिन्जावनि गाबनाय, गथ' बानानै गाबनायखौ नुनानै आंनि गोसोआव सानदों बिसोरो जुलि जाबाय जिहेतु मोनसे प्रमिस लानानै समायखेरा लानानै मन्दिर मस्जिद जेखि जाया जायगायाव समाय लानानै बिसोरो हाबाखौ लाबाय बा जाबाय। दा जानायनि उनावहाय माबा मोनसे गोरोन्थि जाबाय, मिस्टेक जाबाय, अब्लाबो बेयावहाय बिसोरो समायखेरा लाखानाय हिसाबै बिसोरो बेयाव फाथैलाय बिसिनाय जानो मोनामोन, जानो नाङा, आं बेखौ सानो। खिन्थु जोंनि समाजाव जोंनि धोरोमाव दाबो दङ बेफोरबायदिखौ जोङो लाइ होनो नांला। माने ओरैबायदि गाबनाय, माने ओरैबायदि मोदै गनाय, गाबफुनाय, गाबलायनाय ओरैबायदि नुदों, बेखौ लाइ होनो नांला। हायोबा गोरोन्थि जायोबा, मिस्टेक जायोबा 50 बेटसो बुनानैब्लाबो बेखौहाय मिलायहोनांगौ। अब्लाबो बेयावहाय बेबायदि फाथैलाय बिसिनाय, डाइभर्स खालामनाय बेफोरबायदिखौ आंनि बायदिब्ला होनो नाङा आङो सानो। जुदि सोरबा हिन्जावा मिस्टेक मावबायब्ला हिन्जावखौ सुद्रायनायनि गेजेरजों, गामियाव रायलायनायनि गेजेरजों, लेखा पत्र लानायनि गेजेरजों जुदि बार जायोब्ला बेखौहाय एसे बुरला बुरलि रांखावरि एसे फोनांनानैब्लाबो जुदि होयोबा मोजां जायो। अब्लाबो बेबायदि फाथैलाय बिसिलायनायखौ आङो मोजां मोनाखै। बेखौ नुयोब्ला नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों आङो खोन्थाहरदो। आंनि बायदिब्ला जोंनि गेजेराव बेफोरबायदिखौ माने बोखारनांगौ आं सानो।